समाव बयबो मिथिनो लुबैदों बर'नि सोमावसारनाया मा लामाजों थांदों। मानोना रायजोफोर बड'लेण्ड मोननाया जोंनि मोनथाय, नाथाय बड'लेण्ड होनाया सरकारनिसो थांखि आरो सरकाराव जायफोर सुबुङा जिरायनानै दङ बे सुबुङा जोंनि बिदा फंबाय नङा, बै मानसिफ्रा जोंनि बिमा बिफा नङा। बिथांमोना दिनै गावसोरनि उदैयाव नङाबा गावसोरनि मोननांगौखौ मोनजोबबासो मालायनिखौ सानो। दा बेनिखायनो जोङो थांनाय समफोराव जोंनि सोमावसारगिरिफ्रा जोङो बयबो बे खोथाखौ बुजिबोनानै जोङो माखासे खामानिखौ एखेलेखे मावदों। मोनसे जाबाय सोमावसारनाय, मोनसे जाबाय सावरायनाय। दा दिनैनि समावबो जोङो सोमावसारनायनि अनगायै जोंनि हारिया गोरलैयैनो जेबो मोनबाखै, इयुनावबो जों माबा मोनसे मोनगोन जों बेखौ नुहराखै। ओंखायनो दिनै सोरबा बुंनो थाङो जे सरकारजों सावरायलायबाय थादों आरो दासो सोमावसारदों। सोमावसारामोनब्लाबो जों जेबो मोनाखैमोन आरो दिनैसिम जाय सरकार आसामाव दङ, दिल्लीयाव दङ, जों फोथायनो हानाय जोंनि सरकार नङा। बिथांमोना जोंनि बिदा फंबाय नङा। दा बेनिखायनो सोमावसारनायाव थांबाय थागोन, सावरायनायाव थांबाय थागोन। सरकारनि मानसिफ्रा जोङो माबा माबि बुंनानै दिनै गोसोखौ एखनबा बोनो नागिरो, माबा माबि थफ्ला जासियो बिथांमोना, ओरै लादो। नाथाय जोङो ओरै बर' फरायसाफोरा जों अराय सम जों मोनसे गोख्रों मोनसे नोजोर होदों, बे जाबाय जि गोरोबथाखौ खालामनानै बर' हारिया अखानायै राजा जानानै फैफिननो गोनां जायो, बेबायदि गोरोबथाखौ जों खालामनाय नङा। जि गोरोबथाखौ खालामनानै खावसेया मोनजागोन, खावसेया मोनजाया, जि गोरोबथाखौ खालामनानै खावसेयानो मोखां सायाव जागोन, बेबायदि गोरोबथाखौ जों खालामनायाव गैया। दा ओंखायनो सरकारनि मानसिफोरखौ बुंदों जे बड'लेण्डनि जेंनाया फारनैथिंबो जोबनांगोन। बेजों लोगोसे बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय जायफोर बर' फिसाफोर संसार जानानै दङ, गुबुन हारिफोरनि नाख्रेबनाय, सोबख'नाय, थगायनाय बायदिसिना थासारियाव बै बर' फिसाफोरा राजखान्थि मोनथाय मोननांगोन। आरो बेजों लोगोसे कार्बि आंलंनि हिल्स स्टेटास मोननांगौ, बियो दिनै बिटिसि सुक्तियाव दंमोनब्लाबो दासिमबो मोगथां महर मोनाखै। दा बेखौबो लानानै जों सरकारखौ बुंदों, एबार माबा मोनसे जुदि सुक्ति खालामनांगौब्ला आरो बे सुक्तियाव ओरैबायदि बर' फरायसाफोरा थानांगौब्ला बे ओरैबायदि मोनसे सुक्ति जानांगोन जे जोङो 50 बोसोर फैगौ जाहाथे राजालामायाव फैफिननो गोनां जाया। बे खोथाखौ लानानै जों सरकारजों सावरायगासिनो दङ आरो सरकाराबो जोंनो बिसास होनो नाजादों जे जेरैखि जाया बर'फोरखौ जोङो माबा मोनसे सलुसनाव लाबोनायाव दङ, बर'फोरनि जेंनाखौ सुस्रांनायाव दङ। नाथाय जोङो बिथांमोनखौ गोरलैयैनो फोथायना लानाया मोजां नङा। दुखुनांथाव बिसोर मानगोनां रायजोफोर पुलिस मिलिटारिजों होसोजानानै, पुलिस मिलिटारिजों बायदिसिना दिनै खस्थ' मोननानै मानसि थैनाय, थैलायनाय बेबायदि थासारिखौ लानानै जोंनि सोरबा दैदेनगिरिफ्रा राजखान्थि फैसालियाव हाबनो नागिरो। दिनै बर'फोरनि गेजेराव होनो जादों, आंजोंसो सुक्ति जागोन, आंसो सुक्ति खालामगोन, नोंथांमोना बेवहाय बाहागो मोननाय नङा, आंसो सुक्ति खालामगोन, आफाजों थांनांगोन, दुब्बाजों थांनांगोन। सुक्तिया जायानो खालामा मानो बेयो बर' जाथिनि थाखाय जानांगोन। मानगोनां रायजोफोर, सुक्तिया जियानो जाया मानो बेयो बर'नि थाखाय जानांगोन आरो सुक्तिया जायानो खालामा मानो बे बर' जाथिनि थाखाय खालामनांगोन। ओंखायनो जों बुंदों जे गावजों गाव होनो दोननो खालामनानै लालिया। दिनै माबा मोनसे मोजां मोननांगौ बर' हारिया खौसे जानांगोन। बे खौसे होननाया बर' हारिनि थाखाय बेसेबां मोनसे गोब्राब खामानि जानानै फैबाय। थांनाय समनिफ्रायनो खौसेखौ बयबो लुबैयो, खौसेनि बाथ्राखौ बयबो बुङो, नाथाय जाय खौसे बुङो बेबो गावस्रानायाव बाहागो लायो। जायफ्रा दिनै खौसेनि खोथा बुङो बेबो गावस्रानायाव बाहागो लायो। खुनु आइडिय'लजि प्रिन्सिपाल गैयाजासे खालि खौसेनि खोथा बुङो आरो खौसेनिफ्राय गावस्रानायाव गावनो बाहागो लायो। बेबायदि मोनसे थासारि जागासिनो दङ। ओंखायनो गावनि गेजेराव बे बिमा बिफा, आइ आफा, रायजो राजाखौनो बोखावला-बोखावलि खालामनानै थुब्ला-थुब्लि, साननैसो बेजों, साननैसो बेजों, साननैसो आंजों, साननैसो नोंजों, बेबायदि खालामबाय थानानै लाब गैया। दिनै बयबो खौसे जा, दिनै बयबो खौसे जा आरो खौसे जानायनि गुबै मोनथोरानो जाबाय निमाहा होलायनो हानांगोन, बजबलायनो हानांगोन, गावनि गोरोन्थिखौ स्वीकार खालामनो हानांगोन। बेवहाय बयबो जुदि सानबा आंसो गिदिर, आंसो गिदिर, आंसो मास्टारमाइन्ड, आंसो मेन साइन्टिस्ट, फिल'सफि, आंसो रोंदों, सानखां आंसो रोंदों, आंनि मथे थांगोन, बेबायदि सानलायलायना दिनै बर' हारियाव खौसे फैनाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफादा खौसेनि थाखाय अराय रेडि, नाथाय बे खौसेया राजनितिनि थाखायल' जानो मोननाय नङा। बे खौसेया सोरखारा राजा मन्थ्रि खालामनो जानो मोननाय नङा। बे खौसेया बर' हारिनि थाखाय जानांगोन, गोजोननि थाखाय जानांगोन। बे हारिया नंगुबै बर' हारियाव बिदा फंबाय अनलायलायनाय खौसेथिखौ लाबोनानै जानांगोन आरो बे खौसेथिया बर' हारि उदांस्रिनि थाखाय जानांगोन। बेवहाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो दङ। दा बेनिखायनो बे समाव आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै। दुलाराय बर' फरायसा आफादा
ससियेल मिडियायाव जेसेबां मोजां एसेबां गाज्रिबो ओंखायनो बेफोरखौ जोङो मोजाङै बाहायनांगोन मिरुनिफ्राय लानानै इउनिटिसिम आं गासैबो दैदेनगिरिफोरखौ खावलायदों जे सोलोंथाइनि खामानि मावनायाव जों थाद'नो मोननाय नङा थाखो सेनिफ्राय इउनिभारसिटिसिम जायफोर स्कुल कलेज इउनिभारसिटियाव फरायगासिनो दङ साफ्रोमबो फरायसाया गोग्गो सोलोंथाइ लानानै ओंखारनांगोन आरो बिनि थाखाय जों गोब्राब खामानि मावनांगोन दा बेनिखायनो बेखिनि खोथाखौ बुंबाय आङो आरो जोबथायाव जिखिनि जोंनि हाबाफारिफोर सोलिगासिनो दङ बे हाबाफारिफोरखौ जोङो सालायलांबाय थानांगोन फैबाय थानाय समा जोबोद मोनसे क्रिटिकेल आरो मोनसे गोब्राब थासारि बेजों गुसु मेलेमजोंसो जोङो जुजिलांनांगोन गोनो गोथो जानो नाङा जों बयबो खौसेयै दावगालांनांगोन